Hello everyone, welcome back to my channel. आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनैनि ब्लगा जाहैगोन लास्ट डे इन बैंकक। जेला जों थाइलेन्ड बेरायदोंमोन बैंककआव लास्ट डेआव जों मा नायदों बिनि उपराव जागोन आरोखि। बे ब्लगखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे मेसेज जोंनि बडोलेण्ड युथफोरनि थाखाय दा माने ससियेल मिडियानि थ्रु निउसपेपार्सनि थ्रुयै मिन्थिनो मोनगासिनो निउस मोनगासिनो कि जोंनि बर'फोरनि गेजेरावनो बिराद एना-एनि जागासिनो दङ। मोनसे रिक्वेस्ट जोंनि बडोलेण्ड युथफोरनि थाखाय खौसे जानानै थानो नाजा। बे रायजोआ जों बर' हारिनि बेखौ जोंसो मोजां खालामगोन, जोंसो सिफायगोन। बर' हारिया जुदि खौसे जानानै थायो, ज' मावलायलायो, होमबासो दावगानो हागोन। प्लिज don't allow any third person to take advantage of this. बे मोनसे गुरै खावलायहरनाय जाबाय जोंनि बडोलेण्ड युथफोरनि थाखाय। And without wasting any more time, भिडियोखौ स्टार्ट खालामदिनि। आंहा बेरायफुंजानि मुंफाय थांदों स्विमिं पुलाव थांदों आं बेखौ नायनोथ'। बे जाहैबाय बेंककनि हटेल जेराव जों थादों। जों बाव हरथाम थादों आरोखि। मोजाङै नुगौ। बे जाहैबाय टेरेसनिफ्राय भिउआ नोंथांमोनहा नायनो हायो। ओमफ्राय बे जाहैबाय स्विमिं पुल। अखा हाबाय। मर्निं लोगोफोर, दिनै जों थांनो ओंखारदों सि वर्ल्ड अcean लाइफ नायनो। काउसन रडनिफ्राय आधा घन्टा लागोन जोंखौ। ओमफ्राय जों थानायाबो काउसन रडआवनो थादों आरोखि, एकदम बेनिफ्राय खाथिथार। नोंथांमोना टेक्सि हायार खालामनो हायो, नङाबा जुदि एकदम हिम्मत दंबा थाबायनानै लासै थांनो हागोन आरोखि। खिन्थु बेस्टआ जाहैबाय इदार टेक अ टैक्सी या टुक लानो हायो नोंथांमोनहा। दा बेंककआव दिनै जोंनि लास्ट डे, दा मोनायाव गाखोफिनगोन जोङो बेंगलरनि थाखाय। थांनायनि सिगां एसे जायगा नायनानै थांफिनसै आरोखि। मजा आया? अच्छा लगा। I'll be there in a heartbeat. Tell me your favorite song, I'll put it on repeat. I could wait for you forever, through the storms or any weather. Yeah, you're like New York in the sunshine. I'm a fool, yeah, I got a love line. And ooh yeah, got my heart out and it's covered in gold, like moonlight over Hollywood. And it's cool, yeah, cause you know it's good, oh baby. बेंककनि सी लाइफ एक्वेरियामा नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ। बोरै मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्था। Which way is the exit? This way? नै बे अट'खौ दिनै ट्राइ खालामनायनो नागिरदों जोङो। दा बेनिफ्राय जों काउसन रड रामबुद्रि भिलेजाव थांफिनगोन जों जे हटेलाव थादों। फैसा लाबाय 200 बात। We'll never get old. Heading down Cali, driving round with my baby. Tough drops and raindrops, motion got me off.
दा जों बिनि अट'खौ एक्सपिरियेन्स खालामनायनो होननानै मलनिफ्राय जों जोंनि हटेलसिम अट' लानानै थांगासिनो आरोखि बाव पपुलारलि नन एज टुक टुक बुङो आरोखि बेखौ बिराद मोजां बियो गाखोनाय दस्रा एक्सपिरियेन्स बिराद कम्फर्टेबल अखा हानायावल' एसे दिगदार जागोन आरोखि खिन्थु अखा हायाबा वेदारा जुदि मोजांबा नोंथांमोनहा बेबायदि माबायाव गाखोनो हायो आरोखि बे जाहैबाय रामपुत्र भिलेज बावनो थादों जों My heart got me going all crazy, and I'm walking away, yeah. I'm a fool, yeah. I got love blind, and ooh, yeah. Got my heart out, and it's covered in gold, like moonlight over Hollywood, and it's cool, yeah, 'cause you know it's good, oh baby. Mengbai beratnya. Tadi nih थांफिननांगौ बेंगलुर जोंनि फ्लाइटआ जाहैबाय कितना बजे को रात को 6 बजे सुबह की 6 बजे फुंनि 6टानि दिनै ओमफ्राय जों एटलिस्ट 3 घन्टा आगोल सहैनांगोन एयारपर्टआव दा एसे रेस्ट मारिनोसै ओमफ्राय नोंथांमोनहानो काउसन रोड होनो बेखौ बे जायगाया बिराद हैपनिं प्लेस जुदि नोंथांमोनहा पार्टी सार्टी खालामनोबा बैचलर्स लाइफ जुदि नोंसोर एन्जय खालामनोबा बे रोडआ नोंसोरनि थाखाय एकदम एप्ट बे जाहैबाय जों थानाया ओमफ्राय बे जाहैबाय वाशरूम रुमा थिगैनो दं एक्सट्रा बेड लानानै थानो हायो नोंथांमोनहा प्लास बेबायदि आरोखि बिदि सिंगल बेड दाला नोंथांमोनहा जुदि रामपुत्री भिलेज इनआव थाफैयोबा ट्विन बेड ला आरोखि ट्विन बेड लायोबा बेबायदि नोंथांमोनहा मोननै मोनगोन जा जों सिंगल बेड लाबाय नालाय सिंगल बेडआ बेबायदि मोनबाय एक्सट्रा जोङो बेड लानांदों आरोखि मोनानि थाखाय दा नोंथांमोनहा ट्विन बेडखौ साजेस्ट खालामगोन आरोखि आं बाव जुदि नोंथांमोनहा फैथारोबा ब्रेकफास्टआबो स्टार्ट जायो फुंनि 6टानिफ्राय नोंथांमोनहा मफायबा बेरायहैनोबा मानोबा 6टा 7टाफ्राव एटलिस्ट ब्रेकफास्ट खालामनानै थांनो हायो आरोखि दा ब्रेकफास्ट टाइमिंआ जाहैबाय 6 to 10:30 in the morning दसे उनाव जोङो काउसान रोडआव थांगोन काउसान रोडखौ नोंथांमोनहानो देखायगोन बिराद मोजां जायगा बे